मोथोन आवता थोलाय सिथुं जोंनि बुबा गोरानि इमा बेनि मोखां बुंसेथुं जोंनि बुबा गोरानि मोथोन आवता थोलाय सिथुं जोंनि बुबा गोरानि इमा बेनि मोखां बुंसेथुं खोना स्टाइ थांगाय स्टाइनि बांगै जों हर जागा दिनि हरनि जराव फाइसो फाइका हर जागा खोना स्टाइनि बांगै नों बर'निफ्राय माने जोंखे बेलाय कसाल जों उदयपुर तुलामुरा एरियानि तामनि बागै फैगोन ना खोना हांगार स्टार्ट दं सामनो लगिरनो बागै फैगोन बुबाग्रा तामनि बागै हांगार साइखेना जों बुबाग्रा जे साथै जों बुबाग्रानि लगिन थांनाय हिनै जों फाइसो फाइका हर जागा माने हांगार स्ट्राइक खायमानि अ दिमान अ नाहार मुंखा दंमाने बुबाग्रानि ताम नाहार मुं दंमाने बकेसिनि दैफ्रासा दफानि बाङै जतनि बाङै नाहारमान गाहामनि फासिंग दा हामेनि फासिंग गाहामनि फाइसिंग गाहामनि फासिंग ना गन्नरंनि आरो नैखो बोसोक बरफ फाइगोना जों दिनै 15 जना फाइजाक खोना तै सफायानो बे बोसोराव फाइनो आमसे आमसाइनि टले तैनो सफायने मोटामुटी ते 5 गारि हाइरक सफायानो तिर बुखाय अनि बुमुखे कमल जमातिया नंगौ हांगार स्ट्राइक ते सिनो अल तिरफ्रानि जत तिरफ्रासा लोकरंग ताम कक कसाना मुसुं ताम मेसेज लेनाय आंखे चिन तिरफ्रासा दफानि बाङै जत सि फाइजनि कक कसार खाम जतनो तिनि अरो फाइना नखनो हाथाय खतर नरक साइमान खोना जे जों चिनि बुबाग्रा चिनि बुबाग्रा ताक हांगार स्ट्राइक माने जे चायाबै ब जे चिनि मानथाय तिपा सारंनि जे कन्स्टिट्यूशन सल्यूशन माया सा तंनानि हिनि साजाक आबन बागै ताबुक जों अरो हरो कमा कामि आमचानि लुकरक सारा त्रिपुरानि हयतो अरो फाइजा ओमफ्राय बरनो जों अरो जतन दिनि अजा जागा मोरनान बागै अ जागा तंना बागै ते जों अ जागा चिनि लुकरक अ जागा बुबाग्रानो लगिलने हिनि दिनि चिनो फाइलाय दंखा ते चिनो जागा रंनो मोरना बागै बोसोराव लुकरक फैगोन अरो ताबुक ताबुक जरते तरो चिन लगी तंनाय 200-300 तंग थानाय ते बाकी तंग फाइ तंग खते फाइलाय तंग खोनारगो बोसोक लुकरक फैनो खोना तो ताबुक अल त्रिपुरानि बरं माहायनाय तो थाखाय बरं नंनाय जे फाया तंनाय ताबुक सा पर्यन्त लुकरंग ताम सामु नमु सानाय अम्मा चिनि मानथानि जबा चिनि बुबाग्रानि जबा जतन चिन तिपा सारंनि जबा तावन बागै जतन फाइलायदि लगिरलायदि ताबुक हानि बुबाग्रासे फाइतो नखरजाक हानि बुबाग्रासे जबाव नखरजाक जिनि बो दायित्व मति प्रसांगै ते बुबाग्रानि चिनो हामालिकनो जों लगिरनानै बागै ताबुक खने आपडेट केबो हाक्सले फाइने रंनि लामारको कोन केबें रक करि खोना ब्ले ताबुक जरते कोन केबुं कुरिको ते चिनो रो जतन हास्तिनि जरा जरा फाइने रो फाइन दङ ते फाइन दङ फाइले दङ थांले दङ गोबां फाइन दाम